हाय लोगोफोर जोंहा दिनैहाय गुवाहाटि थांगासिनो गुवाहाटियाव कामाख्या मन्दिराव थांगोन जोङो फुजा हैनो बेनिखायनो फुङावनो ओंखारबाय दा जोङो थांगासिनो थाव सोदों गारियावहाय देखायलांबाय थानोसै नोंथांमोननो नायबाय थायो कामाख्या मन्दिरावहाय बेसेबा गोबावनिफ्रायनो थांनो होनबाय थादोंमोन ओरैहाय कर'नाबो जाफैबाय लकडाउन जाबाय बिनि उनाव आरो लकडाउन जोबखांनानैबो थांनाय जायासै आरो माने लकडाउन जाबावबायना बेनिखायनो लेट जाबाय आरो थांनाया ओमफ्राय दिनैनिफ्राय फाइनालि दिनैसो थांनो मोनबाय आरो आंना नैबेथ' गैयामोन ना सिगां गोबाव जाबाय आयौ मोनफैबाय जोङो वेलकाम टु मा कामाख्या देबोलाया हाबबाय जोङो ओमफ्राय सेन्देल एरिफोरखौ दोनबाय नै बेहाय दोननांगौ दा नै गुसुबो एसे बोथोरा मोजांबो आरो ओमफ्राय दा कर'ना भेक्सिन थुदोंना थुवाखै मोननै द'जनि मेसेज नांगौ ओमफ्राय दा आंना मोननै द'जखा नालाय बिदि थांसिगोन आरो आंनाव प्रब्लेम गैला जों दा सेकेन्ड द'ज भेक्सिन लानायनि रिसिप्ट लायनो थांगासिनो दङ बे रिसिप्टखौ लायाबा माने सिङाव हाबहैनो मोननाय नङा आरोना गोलाव नेनांबाय फैनाया बावखायाखै आरो गोबाव नेनांसिगोन एसे लाइन चेक खालामो नालाय नै सेकेन्ड द'ज थुनायखौसो हाबहोखासिगोन आरो फैसा होबाबो हाबनो मोननाय नङा फार्स्ट द'ज थुनाया बिदि खोमा दा रायज्लायनोसै र' जों दा एन्ट्रि रुमावहाय दङ जायहा कुपन लादों माने बेहा बे सिङाव जिरायनो मोनो आरोना दा बे जोंखौहाय माने लाइन हिसाबै लानानै थांगोन आरो बयबो नेगासिनो दङ दसे 1.5 घन्टासो नेनांदों आरो दा लाइनाव गसंफैबाय जों बै नुहुरनाय गेटआ बिनिफ्राय भिडिअखौ खेबनो मोननाय नङा खेबोबा माने जुरिमाना नांगोन आरो 5,000 बेनिखायनो सिंनि फुजा होनायखौ नोंथांमोननो देखायनो मोननाय नंला आरोना बिथिंना जेनेरेल लाइन बिसोरो थाब हाबनो मोना मन्दिर सिंनिफ्राय फुजा होखांनानै फैनानै जेवारिजों धुपखाथिजों सावफैबाय आरोना दा जेवारिखौहाय गावनि गोसो बायदि सावनो हागोन 3बो सावनो हागोन 4बाबो सावनो हागोन आरोना
फुजारिया बायहेरायाव नेगासिनो आं जेवारि सावनायखौ नेगासिनो बियो दा फुजा एसे दंबावो नालाय लास्ट आरो बे मोनसेखौ होखांबाथाय जोब्बाय आरो आं फुजाया नारेंखल देख्रुबनाय दंबावोमोन बेखौ आङो खेबनो मोनाखिसै लोगोफोर माने आं भिडिअसो खेबनो ना ओरै फुजासो होनो बिदि जादोंमोन नालाय दा आङो जेवारिखौ सावखांबाय ओंखारलांनोसै जों हैदिनखालि थांखालि बिमा कामाख्यानि हाबा दंमोन आरोना दा जोंखौनो ओरैबायदि खाफाल गोनां होननानै साननानै लानांगौ आरोना माने हाबाखौ लोगो मोनहैबाय जोङो बिमा कामाख्यानिखौ दा बिसोरो मानसिनि हाबा बायदि बानायो आरोना हाबाखौहाय सहैनानै माने बिराद मोजां मोनदों आरोना हाबानि समाव सहैनायखौ नुनानै आरो बिदि नुफेराखैमोन ना रियेलाव लेखाफ्रावसो फरायनो मोनदोंमोन ओमफ्राय मोगथाङावथ' नुफेराखैमोन जाहैबाय ओमफ्राय थांनानै नुहैथारनानै गोसोखौ बिराद खुसि मोनदों आरोना बे मन्दिरावहाय माने बिराद गोजान गोजाननिफ्राय फैनानैहाय खुलुमफैयो आरोना मानसिफ्रा ओमफ्राय ओरैबायदि सानफ्रामबो माने मानसिफोर जाखायो आरो भिर जाखायो माने मानसि लांदां खालियानो जाफेरखाया आरोना बेवहाय आं सोंदोंमोन माने फुजारिनाव मालाबा माने खालि जाफेरो नामा आं माने खालि समबा लांदां माने रावबो गैयि समाव एसे मोजाङै फुजा हैनो सानदोंमोन आरो खिन्थु बेबायदि मोनानो आरोना माने मानसि जाबाय थाखायो आरोना बेबायदि कामाख्या मोदायजोनि हाबाखौ माने मानसिया जेरै हाबा जायो माने बेबायदिनो आरो हाबाखौ खुंथारो आरोना बिसोरो ओमफ्राय आङो माने बिराद इन्टारेस्ट मोनदों आरो दामनाय मानायफोरखौ मोसानो लुबैबावदोंसोमोन आङो ओमफ्राय लाजिनानै मोसायाखै आरोना नायहरगोन बिराद गोसो होनानै दामखायो आरोना बयबो गोजौआव थानानै नायगासिनो दं आरोना सिरि दङ मोनसे बेनि गोजौआवहाय बेयाव जिरायनानै नायहरबाय थायो आरोना मानसिफोरा गोजौआव थांखांनानै गाहायाव ओंखारफिनबाय आरो आंना सासे हौवासा गथ' माने आथिं लेंग्रा ना मामोनथाय बेनोहाय आङो फैसा होनो नागिरदों आरो बिबाय थानायखाय होबाय आङो आरो ना माने बे मन्दिरावहाय बिराद सादुफोर थायो आरोना दा आदाया होनखादोंमोन माने नोङो फैसाखौ खुस्रा खालामनानै ला होननानै ओमफ्राय आङो खुस्रा खालामनानै लाखादों आरो ओमफ्राय आरो बे फुजारियाबो माने जाय आंनो फुजा होनानै होदों माने बेबो खिन्थानानै होखानाय आरोखि आं ना माने नोङो जेराव माने फुजा हैगोन मेन जायगाया बेयावल' नोङो फैसाखौ हो सान्दाखौ हो ओमफ्राय बेबायदि बिबानो होलाबायनो नाङा होननानै बे आंखौ खिन्थाखादों आरोना नङाबाथ' आं माने होलाबायबायमोन आरोना उनावहाय माने बे होननाय लोगो लोगो आं होआसै आरोना जेरावबो आरो बिथाङा माने मोजाङानोमोन फुजारिया मानो होनोबा बियो माने गाव बिदि बिलाबायाखै फुजा होनानै होबाबो ओमफ्राय गाव माने नोंनि गोसो माने नों जेसेखि होआ बिदि होननानै बुंबाय आरोना आरो नेक्स्ट टाइम फैयोबा आंखौनो कन्टेक्ट खालामबानो जाबाय होननानै आरो बेबायदि बुंबावबाय बियो ओमफ्राय आं मोजाङानो मोनदों आरो मानसिखौहाय ओमफ्राय आंनि गोसो बायदि आङो बेनो होदों आरोना बिथाङा माने जेबो माने आजावालासिनो थायाखै आरो लादों ओमफ्राय आङो नेक्स्ट टाइम थाङोबा माने सुबिदा जाबाय आरोना ओंखारफिनबाय रायजोफोर थांसै एबार शपिं मलाव थांसै शपिं मलाव थांसै जा थाब जाबाय मोजां मोनबाय आरोना सासे
मायाव